खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मैयानि सानाव रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव अखा हादों गोलाव सम गोलाव दान रायजोआव अखा हायाखैमोन जायनि थाखाय गोबां हाद्रि बाला गुफुंनायजों बारहावाया गुबुंले जानो हमबायमोन गोलाव समनि उनाव मैयानि सानाव माखासे जायगायाव अखा आरो बरफ गोग्लैदों थिग बेबायदिनो सोनाब कार्बि आंलं जिल्लानि आसाम मेघालय सीमा ओनसोलाव तापादाव जुब जुब अखा हानायजों लोगोसे बरफ गोग्लैदों बरफ गोग्लैनायनि जाहोनाव जेरैथिंबो गुफुर महर लादों जायखौ समायना नुनो मोननाय जादों आरो सिमला मोनानि बायदि बरफजों साग्लोबजोबनायनि मोनसे समायना महरखौ नुनो मोननाय जादों सोनाब कार्बि आंलंनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव मैयानि सानाव अखा हादों आरो माखासे जायगाफ्राव दिनैबो अखा हाबावगोननि आसा दङ बिटिसिनि बारग' इएम आरो जिएसपि दोलोनि गोख्रों दैदेनगिरि घ्यानसाम दासआ इउपिपिएल दोलोआव हाबबाय दिहेरा बियाबनिफ्राय खेबनैयै एमसिएलए देरहानाय बारग' इएम आरो जिएसपि राजखान्थि दोलोनि वार्किं प्रेसिडेन्ट बिथाङा जिएसपि दोलोखौ एंगारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबबाय घ्यानसाम दासजों लोगोसे जिएसपिनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयेन जादों होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ दा घ्यानसाम दास बिथांनो इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्टनि बिबानखौ होनाय जागोन होननानै फोरमायथियो इउपिपिएल दोलोआ 1 मार्चआव क'क्राझाराव रेलि लाबावगोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ ओजोंहाय घ्यानसाम दासआ इउपिपिएल दोलोआव हाबनायनि उनाव बुंथियो दि जिएसपि दोलोनिफ्राय रिजाइन होनानै 2-3 दान ओरैनो न'आव जिरायनानै दंमोन बेयावनो प्रमद बर' आरो राकेश ब्रह्मआ आंजों रायज्लायफैदों बे लेखायैनो आंजों लोगोआव 200सो मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयेन जाफैदों होननानै फोरमायथियो लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदि जिएसपिनि गाहाय नब कुमार सरनियाया हारसिङैनो गावनि गोसोबायदि खामानिफोरखौ मावो रावनावबो जेबो सोङा थांनाय बिटिसि बिसायख'थियावबो बिपिएफजों एलायन्स जागोन होननानै बुङै रायजो राजाफोरखौ थगायदों जायजों रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोनदों होननानै फोरमायथियो दा आं जिएसपि दोलोनिफ्राय ओंखारनाय माने जिएसपि दोलोआ जोबस्रांबाय होननानैबो बुंथियो घ्यानसाम दासआ खानापारायाव गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ होनाय हाबाफारि हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय मुख्यमन्त्री निजुत मयना बिथांखि होनायनि उनाव दा हौवासाफोरनि थाखायबो मुख्यमन्त्री निजुत बाबु आसनिखौ बेखेवबाय मैयानि सानाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां जायनि गेजेरजों ग्रेजुवेट फार्स्ट इयाराव फरायनाय हौवासा फरायसाफोरनो दानफायाव 1000 राङै होनाय जागोन आरो पोस्ट ग्रेजुवेट फार्स्ट इयाराव फरायनाय फरायसाफोरनो दानफायाव 2000 राङै होनाय जागोन आरो गासैबो एकाडेमिक इयारावनो होनाय जागोन होननानै फोरमायथियो सेकेन्ड इयार आरो थार्ड इयारावबो होनाय जागोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो मुख्यमन्त्री जीवन प्रेरणा आसन बेनि गेजेरजों ग्रेजुवेटआव फरायनाय फरायसाफोरनो दानफायाव 2500 रां होनाय जागोन 12 दानसिम होनाय जागोन बेनि अनगायैबो मुख्यमन्त्री जीवन अनुप्रेरणा बिथांखिनि गेजेरजों पिएइचडि खालामनाय फरायसाफोरनो 25,000 रां होनाय जागोन आरो बेंगुराफोरनो 40,000 रां होनाय जागोन होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो आसाम केबिनेटआवबो माखासे गोनांथार थांखिफोर लादों आसा मावथिफोरनो अनसुंथाइ होनो थांखि लादों आसाम सोरखारनिफ्राय आसा मावथि आरो आसानि सुपारभाइजारफोरनो स्कुटि होनो थाखाय थांखि लादों गासै 33,656 आसा मावथिफोर आरो 2,570 आसा सुपारभाइजारफोरनो स्कुटि होनो थाखाय थांखि लादों बेनि थाखाय 270 कौटि रांखौ गनायथि होबाय आसाम केबिनेटआव बेनि अनगायैबो अरुणोदयनि मुलाम्फायारिफोरनि थाखायबो थांखि लादों फैगौ 10 मार्चआव अरुणोदयनि मुलाम्फायारिफोरनो खेबसेयैनो 9,000 राङै राननानै होनाय जागोन जेराव आसामनि 39,70,000 मुलाम्फायारिफोरा बेखौ मोननो हागोन आरो बेनि थाखाय 3,600 कौटि रां बाहायनाय जागोन क'क्राझाराव बुथारनाय जाथाय फिसायानो गावनि बिसिखौ बुथारनाय जाथाय न'नि खथायाव बुथारनानै बिसिखौ फासि नांनानै थैनायनि अजद होनो नाजानाय बा गाब होनो नाजानाय जाथाय जादों क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बामुनगाव पार्ट 3 आव जानो मोन्दों बे जाथाया आजिबुर रहमाना गावनि अनजालि बिसि नासरिन सुल्तानखौ हाराहास्ति खालामनानै बुथारदों बेनि उनाव दा खारखोमानानै दङ दुथाङा आजिबुर रहमाना गावनि अनजालि बिसि नासरिन सुल्तानखौ हाराहास्ति खालामनानै बुथारदों बेनि उनाव दा न'खरनि गासैबो सोद्रोमाया खारखोमानानै दङ फोरमायथिनाय बायदिब्ला जुलि जानायनि उननिफ्रायनो आजिबुर रहमाना गावनि बिसिखौ गोबां हाराहास्ति खालामबोबाय थादोंमोन अब्लाबो नासरिन सुल्ताना फिसायनि न'आवनो गोबां हाराहास्ति खालामनायनि उनावबो सहायनानै थाबोदोंमोन नासरिन सुल्ताना आरो 2 गथ'नि बिमाबो जाबायमोन नाथाय आजिबुर रहमाननि हाराहास्ति खालामनाया जोबनानै थाङाखैमोन गुबुनखौ जुलि लाबावनो थाखाय बा गदाय
हिन्जाव लानो थाखायनो बिसि नासरिन सुल्ताननि सायाव गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन होननानै फोरमायथियो। जोबथायाव आजिबुर रहमाना गावनिनो बिसि नासरिन सुल्तानखौ खथानि सिङाव बुथारदों, बेनि उनाव फासि नांनानै थैनायनि महर होनो नाजादों होननानै फोरमायथियो। जेरावनाखि नासरिननि देहायाव गोबां जोखोम जानायफोर दङमोन होननानै फोरमायथिदों, बेनिखायनो बे जाथाया बुथारनाय जाथाय होननानै अजदखौ होयो हिन्जावनि नखरनिफ्राय आरो जाथायखौ लानानै पुलिस थानायाव गसरबो होयो। नाथाय बिसिखौ बुथारखांनायनि उनाव खारखुमानानै दङ आजिबुर रहमाना। 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबाव बिपिएफआ मोननै बाहागोआव गावगोन नामा? बिपिएफनि माखासे मावथिफोरा बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मखौ बिजाथि महरै हास्थायदों आरो गुबुन फारसेथिं माखासे मावथिफोरा हाग्रामा महिलारीनि अनजालि बिसि सेवली महिलारीखौ बिजाथि महरै हास्थायदों। 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबाव बेबाराव नांगौ हाग्रामा महिलारीनि बिसि सेवली महिलारीखौ बिजाथि महरै। सेवली महिलारीखौ मदद होनानै माखासे मावथिफोरा खौरांगिरि मेलबो हांख्रायदों। बिथांमोना फोरमायथिदों दि रायजो राजाफ्रा लाइमोन दैदेनगिरि हास्थायदों आरो गोदान दैदेनगिरि हास्थायदों, जायगानि जौगानाय, सोलोंथाय, समाजखान्थि, राजखान्थि आरो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय गोदान दैदेनगिरि हास्थायदों होननानै फोरमायथियो। प्रमिला रानी ब्रह्मआ गोलाव समनिफ्रायनो मन्थ्रि जाबोदों आरो बिथाङा मोजां खामानिबो मावदों, नाथाय सम आरो थासारिखौ नायनानै आरो बिथांनि बैसोखौ नायनानै बिथाङा जिरायोब्ला मोजां जासिगौ होननानै बुंथियो। ओनसोलनि रायजो राजाफ्राबो सेवली महिलारीखौनो मदद होयो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। दा फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म ना हाग्रामा महिलारीनि अनजालि बिसि सेवली महिलारी बिथाङा टिकेटखौ मोनगोन ना गुबुन सोरबा दैदेनगिरिया बिपिएफ दोलोनिफ्राय फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव टिकेटखौ मोनगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। बे समाव राजखान्थि दोलोनि रावबो दैदेनगिरिया जिरायनानै थायाखै। साफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि दावहायाव ओंखारदों आरो जाय जेरै हागौ एरै गुबुन दोलोखौ बा गुबुन दोलोनि दैदेनगिरिखौ रायजो राजानि सिगाङाव गोरोन्थि होनानै फोरमान होनो नाजादों। थिग बेबायदिनो इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि आरो बारग' इएम फेरेंगायाबो बिपिएफ दोलोखौ सोंखारिनानै ओरैबायदि बुङो, बिपिएफ माने असान्थि, बिपिएफ माने कारापसन आरो बिपिएफ माने सिन्डिकेट। बेखौ बिटिसिनि 35 लाख रायजो राजाया बुजिनो हमबाय होननानै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा। नाथाय फेरेंगानि बुंनाय रावा बेसेन गैया होननानै बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ उल्थायै बिआर फेरेंगानि सायाव सोंखारियो। हाग्रामा महिलारीया सोरखाराव फैयोब्ला हाग्रामा महिलारीनि गारियाव बारसोमनानै थैगोन होननानैबो बिआर फेरेंगाया बुंदोंमोन होननानै फोरमायथियो प्रहलाद ब्रह्मआ। लोगोसे बुंथिबावदि फेरेंगाया लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफाननि इएम जानाय समाव बिटिसिआव हानि गोबां बेले बेजे जादों, रायजो राजाफोरनो हा होनानै थगायदों, बैसोमुथि लेन्ड मेला खुंनानै बिफानि हाखौ फिसानि मुङाव लाबोनायखौनो हानि पाट्टा होदों होननानै थगायदों, नाथाय नियमाव बिफानि हाया फिसानियाव फैखायो होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो गोबां सिन्डिकेट खालामदों, दाम्पार गंसेनिफ्राय 500निफ्राय 1000 रां कालेक्सन खालामदों होननानै उल्थायै अजदखौ होयो। बेनि अनगायैबो बुंथिबावदि फेरेंगाया थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मोननै बियाबाव गसंदोंमोन, नाथाय मोननै बियाबावबो जेननो गोनां जादों होननानै फोरमायथियो। मैदेर हाथाइनि मोननै थुख्राजों लोगोसे सोमदोन नार्जारिखौ हमनो हादों। सामथाइबारिनिफ्राय हमनो हादों सोमदोन नार्जारिखौ। फानबारि आरो रुनिखातानि असिनि जथाय अपारेसन खालामनायाव क'क्राझार जिल्ला बिसमुरि महनपुर गामिनि उमेश नार्जारिनि फिसाज्ला सोमदोन नार्जारिखौ हमनो हादों बिथांमोनहा। सामथाइबारिनिफ्राय हमनो हादों 30 बोसोर बैसोनि सोमदोन नार्जारिखौ आरो बिथांनिफ्राय मैदेर हाथाइनि मोननै थुख्राखौ मोननो हादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।